खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसाम अरुणाचल सिमानि लालपानि दिमासांगा हाग्रायाव पुलिसा थरनै ग्रेनेड आरो मोन 55 गोथां गुलि आरो माखासे बेरफ्रुग्रा बेसादफोर बोखांनो हादों होनना खौरां मोननाय जादों। बिजनी फरायसालिमानि गोरायुं डक्टर बिरहासगिरि बसुमतारी बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। इन्टार कलेज आइजोफोरनि काबादि बादायलायनाया 10 आरो 11 नभेम्बराव बिजनी फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागोन होनना फोरमायथिदों। लोगोसे बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि सिङाव थानाय फरायसालिमाफोरनि थाखाय इन्टार कलेज आइजोफोरनि काबादि बादायलायनाय 2025-26 आ 10 आरो 11 नभेम्बराव चिरांनि बिजनी फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागोन। जनायाव दुथांफोरा थैनाय मैदेरनि हाथाइखौ दानख'नानै लांदों होनना खौरां मोननाय जादों। जनायनि बगरिगुरि फोथारनि गुदु हाग्रा गेजेराव मासे गोथै हाग्रानि मैदेरखौ नुनो मोननाय जादोंमोन। जायगानि सुबुंफोरा थैनाय मैदेरखौ नुनायनि उनाव जनाय हाग्रा बिफान आरो पुलिसनो खौरां हरदोंमोन आरो उनाव जाथाय जायगायाव थांनानै थैनाय मैदेरनि गोथै सह'खौ बोखांनो हायो। जनाय हाग्रा बिफाना फोरमायथिदों दि थैनाय मैदेरा 15 बोसोरनि आरो दुथां सुबुंफोरा थैनाय मैदेरनि हाथाइ थाइनैखौ दानख'नानै लांबाय होननानै। बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनि आफादगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा खौरां मेल लादों आरो माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा मोन 6 हारिनो एसटि होनायाव एनअसि हरनाय एबा मदद होनाया राजखान्थिनि सानस्रिजों बुंदों जानांगौ। बिथाङा सिङाव बे खामानिखौ मावनाय नङा होननानै जों मिजिं थिदों होनना फोरमायथिदों। लोगोसे मोन 6 हारिनो एसटि खालामनो नागिरनायनि हेंथायै सिसिटिअए एबा ट्राइबेल संघनि हेंथा सोमावसारनाय बेयाव बिथाङा हेफाजाब होगोन एबा जोंनि खाथियाव गसंफानानै हेफाजाब होगोन होनना मिजिंथिदों निरन्जन ब्रह्म बिथाङा। बेखौ नोंथांमोना सोंबाय थायो गोबाङानो जे बिटिसिनि मानाव गेदेर मानगोनां चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा 6 जनगोष्ठीनि जनजातिकरन खालामनायाव बिथाङा एनअसि होदों, बिथाङा मदद खालामदों। बे बाथ्राखौ नोंथांमोना दिनैबो सोंबाय थायो। नाथाय जों बेखौ बुंनो सानदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा निश्चय राजनैतिक भाबै बे बाथ्राखौ बुंदों एबा राजनैतिक खारनाव बुंदों। नाथाय बिथाङा सिङाव बे खामानिखौ मावनाय नङा होननानै जों मिजिंथिदों आरो बिथाङा 6 जनगोष्ठीनि जनजातिकरननि हेंथायै सिसिटिअ एबा ट्राइबेल संघनि जेनिखि प्रतिबाद खालामनाय बे प्रतिबादाव जोंखौ मदद होगोन, जोंखौ हेफाजाब होगोन आरो जोंनि सेराव खाथियाव गसंनानै बिथाङा जोंनि बे प्रतिबादखौ जाफुंहोगोन होननानै जों मिजिंथिदों बिथांखौ। मानोना बिथाङा सासे हारिनि गोख्रों सासे बिथाङा दैदेनगिरिमोन। बे हिसाबै बे बाथ्राखौ बिथाङा साननानै जों प्रतिबादखारिजोंनो बिथाङा लोगो जानानै जोंनि प्रतिबादखौ जाफुंहोगोन होननानै जों मिजिंथिदों। खुलुमबाय। आरो आं रायजो राजाफोरनो फोरमायहरनो लाबावोदि आङो दा जायफ्रा प्रब्लेमाव दं बेखौबो आं फोरमायहरनो सानो। जायफ्रा साख्रि मोनाखै आं बेखौबो साख्रि मोनहोबाय। गोबां मानसिफ्रानो प्रुफ दङ। रायजो राजाफ्रा भिडिअ'आव देखायजानो बायो, मानोना माखासे मोजांबो बुङो गाज्रिबो बुङो। बेफोरनि गेजेराव साना हौवा बाथ्राखौ बुंनो नाङा। गुबुनफ्रा जानो हागौ, नाथाय आं नङा। दा बेफोरखौ रायजो राजाफ्राबो एसे साननांगौ। साख्रि बाख्रि मोनैफ्राबो साख्रि बाख्रि मोनदों, गथ' गथाय मोनैयाबो गथ' गथाय मोनदों। आरो न'खराव सोरबा सुख सान्थि गैया, बेसे फिसा फिसौ दावराव दावसि जादोंब्ला बेखौबो आं फोसाबना। खुलुमबाय आइ आफा रायजो राजा, आंनि फंबाय बिनानाव आदा बाजैमोन। दिनै आं बेखौनो फोसावहरनो नागिरोदि दिनै आं नैबे खुंग्रिं ओनसोलनि सासे नायगिरि अजा। आङो जाय सुबुंफ्रा अजा डाक्टार बेमार फोसाबनानै आंगायनानै आन्दायनानै दङब्ला नैबे आंनि मन्दिराव फैनानै फोसाबजाफैनो हागोन। अजा डाक्टार नायनानै आंगायनाय सुबुंफ्रा फैनानै आंजों फोसाबजाफैनो हागोन। आङो गोबां बेमारखौ फोसाबनो हाबाय आरो आं प्रुफ मोनबाय आरो आं फोसाबगासिनो दङ। जाय सुबुंफ्रा बेमाराव गोग्लैनानै आथिं आखाइ बुनाय, आथिं आखाइ सानाय आरो बिसिनायाव गोग्लैसोनाय बेफोरबायदि गोबां बेमारफ्रा
दिनै आंनि नैबे मन्दिराव हामलांगासिनो दं बेखायनो जाय थाखा फैसा गारनानै अजा डाक्टार नायनानै आन्दायनानै दङब्ला फै आंनि मन्दिराव आं फोसाबना हरगोन आं बेखौ आधा घन्टा 1 घन्टानि गेजेरावनो आं प्रुफखौ होनानै हरगोन नोंसोरनो आइ आफा रायजो राजाफोर मुलिखौ नोंथाङा गावनो बानायो ना गुबुननिफ्राय लाबोयो आंनो बानायो आङो आंनि आखाइजोंनो आं बानायो आंना बानायग्राफोरबो दङ आइ आफा राजाफोरनो एसे देखायलांगोन आं दा खोन्थालांगोन सोर बिथांमोना बानायो बेखौ आं खोन्थालांगोन आंनि आखाइजों आं बानायो दासिम नोंथांनियाव बबे जायगानिफ्राय नायफैनायनि आरो हामनायनि प्रुफ नोंथाङा होनो आंनि मन्दिरावहाय हामनायनि प्रुफआ जाहैबाय आंनिफ्राय दा फैयो धेमाजिनिफ्राय फैयो आरो गलाघाटनिफ्राय फैयो आरो जनाइनिफ्राय फैयो आरो दिखियाजुलि राङापारानिफ्राय फैयो अदालगुरिनिफ्राय फैयो गरायसरनिफ्राय फैयो बरपेटानिफ्राय फैयो क'क्राझारनिफ्राय फैयो गसाइगावनि फैयो आरो आंनि खाथि खालानि गासैबो बिसोरो फैयो आरो जायनो फैयो बेनो मोजां जालाङो आंनि मन्दिराव बेसे गोबावसै नोंथाङा जे बेबायदि मुलि होनाय आरो बेमार आजार नायनाया आङो बुंनो थाङोबा आं 2014निफ्राय जादोंमोन दा फैनानै आं 25सिम जाबाय आं दा नैबे गोदान आरो साबसिननिफ्राय हामसिन गोहोखौ आं देग्लायनिफ्राय आरो होबावबाय आरो मुलिनि गेजेरजोंल' फाहामो ना गुबुन फुजा आरिफोरबो होनानै नोंथाङा फाहामो आंनि मन्दिराव जेबो फुजा फाथ गिदिर होनाङा आंनि मन्दिराव जे बोरमा अमा दाउ फारौ होनानै आं फुजाखौ होआ आं दा होयो आङो फिथाइ सामथाइ फुल बिबार आं बे प्रसादजोंनो होयो बेबो एक टाइमल' होगोन आं खनसेल' होगोन बारम्बार होआ बेजोंनो आरो जायनि बेमारा गिदिरबा बेखौ आङो ताबिज होनानै आं मोजां खालामो आरो आं रायजो राजाफोरनो फोरमायहरनो लाबावोदि आङो दा जायफ्रा प्रब्लेमाव दं बेखौबो आं फोरमायहरनो सानो जायफ्रा साख्रि मोनाखै आं बेखौबो साख्रि मोनहोबाय गोबां मानसिफ्रानो प्रुफ दङ रायजो राजाफ्रा भिडिअ'आव देखायजानो बायो मानोना माखासे मोजांबो बुङो गाज्रिबो बुङो बेफोरनि गेजेराव साना हौवा बाथ्राखौ बुंनो नाङा गुबुनफ्रा जानो हागौ नाथाय आं नङा दा बेफोरखौ रायजो राजाफ्राबो एसे साननांगौ साख्रि बाख्रि मोनैफ्राबो साख्रि बाख्रि मोनदों गथ' गथाय मोनैयाबो गथ' गथाय मोनदों आरो न'खराव सोरबा सुख सान्ति गैया बेसे फिसा फिसौ दावराव दावसि जादोंब्ला बेखौबो आं फोसाबनो हायो दा बिथांमोननो आं जिखिनि बेमार जिखि दा फाइल्स बेमार टिउमार टिबि आरो केन्सार आरो पेरालाइज आरो सुगार आरो गोबां बेमार आं फोसाबो आरो नै बाहाय प्रुफबो दङ जेखिनि जाया मानो जिखि अन्थाइनि जेबा प्रब्लेम स्टनफोर जायो बेफोरो नैबेहाय जाजोबो दा नैबेहाय गोबां नामफोरनि आं लिस्ट खालामनानै लाखिदों नै लिस्टखौ आं खोन्थाखायो बाहाय दङ बाव नाम दंजोबो आरो नैबेहायबो दङ गोबां आं फाइलाव प्रुफ खालामनानै दोनदों रायजोफोर नोंसोरो नायनो हागोन नै आङो प्रुफ खालामनानै दोनदों गोबां दङ बेयाव बे लिस्टआव नैबे खाथायावनो प्रुफ दंजोबो बे खाथायाव बे नंखाय नङा बे खाथायानो प्रुफ आङो बेबायदि नैबे रेजिस्टाराव आङो जायहा बेमार आजार हामदों आं बेहाय नैबाव लिस्ट लाखिदों नायनायनि टाइम टेबोला जेनेबा बारायथाराय थालायलायो इसोरनि आंनावथ' बिदि बारायथाराय गैया आं एनि टाइम नायो जेब्लानो फैयो एब्लानो आं नायो नंगौ बे दिनैनि जे जोंना बृहस्पतिनि जे नायनाय हाफिज मुलि दावालि हरनाय मोजाङैनो दं आरो जोङो साखि दङ जे बिथांनि मुवाफोर जि मोन्दों थिगैनो दंजोबो बिथाङा फ्राय हगारदोंना हगाराखै खिन्थु बिथाङा खिन्थाबायमोन दा इउटुब चेनेलाव हगाराखै नामा आं बेखौ नुवाखै आरो दा मुलियाथ' थिगैनो दङ आरो गोबां मानसिफ्रा बिदिनो सानाय सुनाय थाव जारिनायफ्राबो मोजां मोननाय फोरमायदों मानसिफ्रा आंबो बे उथ्रिसार मन्दिरनिनो आफा बृहस्पतिनि मन्दिराव थानानै खामानिखौ मावो दा बेमार आजारखौ आंनि आखाइजोंनो आं फोसाबनो मोनो दा मोजाङैनो मोजां गासैबो बेमार आजारफ्रा लोमजानाय साजानाय आरो सोरबा बार गाज्रि आरो सोरबाबा उदै देरनाय उदै मोदोम बुनाय आथिं आखाइ बुनाय पेरालाइज सुगार टिउमार गासिबो बेमारनि मुलि दावालिखौ आंनो बानायो आरो बेजोंनो मोजांबो जालांदों माखासे मानसिफ्रा नोंथाङा बेनि मा मददगिरि ना दौरि आङो आफा बिराजनिनो गाहाय दौरि आरो